खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। सोनाब गान्दाबिल गामियाव नांगलफाङा दैमानि रुगुं खुरखानायखौ उकिल मुसाहारिया नायफैदों। गाहाय मन्त्री नरेन्द्र मदिया 1 अक्ट'बर खालि 5G सिबिथायखौ बेखेवगोन। काजिरङायाव आसाम सोरखारनि सिन्टर शिबिरा दिनै नैथि सान। देहा फाहामसालियाव सासे बेरामिया जिउ गोमानायखौ लानानै धुबुरीयाव दुंहाव थासारि। 27 सेप्तेम्बरनिफ्राय 36थि नेशनेल गेम्स। आसामनि थागिबि जनजाति रावखौ 10 अक्ट'बर 2022 खालारनि सिगां सोलोंथाइनि बिजों महरै गनायथि होनो दाबि। लक्कीपुर ए ब्लकआव 9 अक्ट'बरनिफ्राय सानबानि हाबाफारिजों 68थि श्री श्री लक्की फुजा फोरबो खुंफुंगोन। सालबारिनि गुदुलि बाजाराव फुख्रियाव गलांनानै थैनाया ओनसोलनाङैनो सोमोनांहोदों। दानिया फै आबुं रादाबाव। बिटिआरनि वाटार रिसोर्स बिफाननि मावफुं सोद्रोमा उकिल मुसाहारिया दिनै चिरां जिल्लानि सोनाब गान्दाबिल गामियाव नांगलफाङा दैमानि रुगुं खुरखानायखौ नायगिदिंफैदों। उकिल मुसाहारिया गावनि अफिसियेल फेसबुक पेजआव फोसावनाय बायदिब्ला चिरां जिल्ला वाटार रिसोर्स बिफाननि एसडिअ जों लोगोसे सोनाब गान्दाबिल गामियाव नांगलफाङा दैमानि रुगुं खुरखानायखौ नायगिदिंनानै खौरां लादों। बे दावबायनायाव उकिल मुसाहारिजों लोगोसे निसिमा बिटिसि बियाबनि बारग' एमसिएलए निर्मल ब्रह्मआबो बाहागो लायो। मख'नो गोनांदि थांनाय साननिफ्रायनो गोब्राब अखा हाबाय थानायनि जुनै चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय निसिमा ओनसोलनि सोनाब गान्दाबिल गामियाव नांगलफाङा दैमाया उसिफावनानै गोब्राब रुगुं खुरखादों। नांगलफाङा दैमानि रुगुं खुरखानायाव सोनाब गान्दाबिल गामिनि लुटार्न चार्चआ दैमायाव गोरोबलांनायनि लामायावसै एबा खुरखा लांजासिगोन। दिनै बेखौनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उकिल मुसाहारिया नायगिदिंफैनानै ओनसोलनि रायजो राजाफोर आरो नर्थार्न इभान्जेलिकल लुटार्न चार्चनि दैदेनगिरि सोद्रोमाफोरजों सावरायदों। बबेखानि उकिल मुसाहारिया दिनै बे थावनियाव दावबायहैनानै नांगलफाङा दैमानि रुगुं खुरखानायनिफ्राय सोनाब गान्दाबिल गामि आरो चार्चखौ रैखा खालामनो थाखाय राहा लादों आरो अरायथा नङि खामानिखौ गोख्रैनो मावहोदों होननानै मिथिनो हादों। रिपर्ट बादिब्ला नांगलफाङा दैमानि रुगुं खुरखानायखौ होबथानो थाखाय सोनाब गान्दाबिल गामियाव गोख्रैनो टेम्परारि खामानिखौ जागायदों। भारत हादराव जागायसिगोन 5G सिबिथाय। फैगौ 1 अक्ट'बरनिफ्राय भारत हादराव 5G सिबिथाय जागायगोन। गाहाय मन्त्री नरेन्द्र मदिया फैगौ 1 अक्ट'बर खालि 5G सिबिथायखौ बेखेवनानै होसिगोन। थांनाय समबारखालि 5G निलामा जाफुंसारै जोबलांनायनि उनाव भारत हादराव फैगौ 1 अक्ट'बर खालि 5G सिबिथायखौ ग्राहकफोरनि थाखाय बेखेवनानै होनो थाखाय मिरु सोरखारा थांखि लादों। बे निलामाव बाहागो लादोंमोन हादरनि मोनबा गाहाय टेलिकम कम्पानी रिलायंस जिअ, भारतीय एयारटेल, वोडाफोन आइडिया आरो आदानि टाटा ग्रुपआ। बे निलामाव भारतारि रांनि हिसाबाव 1.5 ट्रिलियन राङाव रिलायंस जिअआ देरहानो हायो। बेनि बागै मिरुनि इनफरमेशन एन्ड टेक्न'लजि बिफाननि मन्त्री आश्नि बैष्णबआ खौरां बिजोङाव फोरमायथिनाय बायदिब्ला 5G सिबिथायनि 71% 1,50,173 लाख कौटि राङाव फाननाय जादों आरो बे शेयारखौ रिलायंस जिअआ बायदों। बेनि उनाव थांनाय 10 आगस्टआवनो टेन्डार होग्रानो गासैबो बिबान आरो मोनथायफोरखौ गथायनानै होदोंमोन। निलामनि गासैबो हाबाफारिया जोबनायनि उनाव फैगौ 1 अक्ट'बराव 5G सिबिथायखौ बेखेवसिगोन। मख'नो गोनांदि 5G सिबिथाया हादरनि टेलिकम सिबिथायनि मानदान्दाखौ जौगाखांहोगोन होननानैबो मेरुनि इनफरमेशन एन्ड टेक्न'लजि बिफाननि मन्त्री आश्नि बैष्णबआ बुंदों। सानथामनि हाबाफारिजों काजिरङायाव मैयानिफ्राय जागायनाय आसाम सोरखारनि सिन्टर शिबिरा दिनै नैथि सान। दिनै फुंनि 6:30 रिंगायाव योगा हाबाफारिनि गेजेरजों दिनैनि नैथि साननि हाबाफारिखौ जागायो। मिथिनो हानाय बायदिब्ला बे योगा हाबाफारियाव आसाम सोरखारनि माखासे मन्थ्रिफोर फारियै बिमल बरा, अतुल बरा, केशव महन्त, परिमल शुक्लवैद्य, अन्दिता गालसा, उर्खाव गोरा ब्रह्म, सन्जय किसानमोनजों लोगोसे गोबांसा एमएलए आरो
गोजौ थाखोनि सोरखारि मावख'गिरिफोरा बाहागो लादों। आसाम सोरखारनि सिन्टुर शिबिरनि नैथि सानाव दिनै गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे धोरोमारि गुरु रवि शंकरा बाहागो लानानै रायजो सोरखारि मन्त्रि एमएलए आरो बाहागो लानाय सोद्रोमाफोरनि सिगाङाव बिबुंथि लाखियो। देहा फाहामसालियाव सासे बेरामिया अबथिरा जिउ गोमानायखौ लानानै धुबुरीयाव दुंहाव थासारि। धुबुरी जिल्लानि बेन्दोंआव थानाय सिलाराय माल्टि स्पेसिलिटी देहा फाहामसालियाव जादों बे दुंहाव थासारिया। एसेल' जखम जानानै देहा फाहामसालियाव एडमिट जानाय बिन'द बिन मुंनि सासे बेरामिया देहा फाहामसालियाव हरखाब थैनाय जाथायखौ बिथा खालामनानै धुबुरीयाव बे दुंहाव थासारिया सोमजिदों। मिथिनो हानाय बायदिब्ला धुबुरी वार्ड नं 12 नि थागिरि बिन'द बिना मोब्लिब शर्ट सार्किटआव एसे जखम जानानै सिलाराय माल्टि स्पेसिलिटी देहा फाहामसालियाव एडमिट जानानै फाहामथाय लादोंमोन। नाथाय बिन'द बिना दिनै फुङाव हरखाब जिउ गोमायो। ओरैहाय बिन'दनि बेबायदि हरखाब जिउ गोमानायखौ गनायनानै लानो हायाखै न'खरनि सुबुंफोरा। जाउनाव न'खरनि सुबुंफोरजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफोरा देहा फाहामसालियाव थुबुर जायो आरो देहा फाहामसालिनि लामाखौ होबथानानै दुंहाव थासारि खालामो आरो देहा फाहामसालिनि लेहेमिया आरो डाक्टार नार्सफोरा बेरामिखौ मोजां जोथोन लायैनि थाखायनो बिन'दआ जिउ गोमानो गोनां जाबाय होननानै अजद होदों। फैगौ 27 सेप्तेम्बरनिफ्राय गुजरातआव खुंगोन 36थि नेशनेल गेम्स। बेखौ लोब्बा लानानै सनिबारखालि आहमेदाबादनि सरदार वल्लभभाई पेटेल स्पर्ट्स इन कमप्लेक्सआव गिबि खेबनि थाखाय सावरायमेल खुंदों। सनिबारखालिनि बे सावरायमेलाव गुजरात सोरखारनि लाइमोन, गेलेमु आरो हारिमु बिफाननि मन्त्रि आश्विनी कुमारा फोरमायथिनाय बायदिब्ला देग्लायनि 36थि नेशनेल गेम्सआव गासै 7415 गेलेगिरिफोरा बाहागो लागोन। बेनि अनगायैबो 14,500 सुबुंफोरा 36थि नेशनेल गेम्सजों लोगोसे नांजाबफानानै दङ। मख'नो गोनांदि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदियाबो दिनै गावनि मन की बात हाबाफारियाव देग्लायनि नेशनेल गेम्सखौ लानानै थुलुंगानाय फोरमायदों। गाहाय मन्त्रिया फोरमायनाय बायदिब्ला गिख्रंथाव महामारि कोविड-19 नि उनाव गिबि खेबनि थाखाय नेशनेल गेम्स खुंनो लाहार फाहार खालामदों। बेनिखायनो देग्लायनि नेशनेल गेम्सनि जागायनाय एबा बेखेवनाय हाबाफारियाव गेलेगिरिफोरखौ थुलुंगाखां होनो थाखाय गावबो बाहागो लागोन होननानै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया फोरमायदों। मख'नो गोनांदि फैगौ 27 सेप्तेम्बरनिफ्राय गुजरातआव जानो गोनां 36थि नेशनेल गेम्सआव बाहागो लानो थाखाय आसामनि गेलेगिरिफोरा गुजरात फारसे रावना होबाय। थांनाय 19 सेप्तेम्बर 2022 खालारखालि आसाम आयेन आफादनि दुफां बोथोरनि जथुम्मायाव थागिबि जनजाति बिमा रावफोरखौ गुदि सोलोंथाइनि बिजों महरै गनायथि होनो थांखि लायैखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। थागिबि जनजाति साहित्य सभाया आसाम इटसाया दिनै 24 सेप्तेम्बर 2022 खालारखालि गवालपारा जिल्लानि आसामनि बयनिख्रुइबो साखोन गामि रांसाफारायाव जानाय मिरु मावफुं गौथुमनि जथुम्मानि गेजेरजों बे एखे थावनियावनो जानाय खौरांगिरि मेलनि गेजेरजों थागिबि जनजाति साहित्य सभा आसाम इटसानि आफादगिरि मुस्रि गोविंद टाइट आरो नेहाथारि गाहाय मुस्रि कमलाकान्त मोसाहारिया फोरमायदों दि थागिबि जनजाति साहित्य सभा आसाम इटसाया थांनाय 2015 मायथाइनिफ्रायनो आसामनि थागिबि जनजाति राव मिसिं, राभा, तिवा, देउरि आरो डिमासा रावखौ थाखो 5 सिम, कार्बि रावखौ थाखो 8 सिम आरो बर' गार' रावखौ थाखो 12 सिम सोलोंथाइनि बिजों महरै गनायथि होनो थाखाय दाबि खालामबोबाय थानाय जादों। थांनाय 6 सेप्तेम्बर 2022 खालारखालि बड'लेण्डनि गाहाय थावनि क'क्राझारनि बड'लेण्ड नेहाथारिख' नब्लाङाव जालांनाय आसाम मन्त्रि आफादनि केबिनेट जथुमाव बर' रावखौ थाखो 12 सिम सोलोंथाइनि बिजों महरै गनायथि होनाय जाबाय। बेखौ जों बरायो। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि आसामनि गोजामथार बिमा राव मिसिं, राभा, तिवा, देउरि आरो डिमासा रावखौ थाखो 5 सिम, कार्बि रावखौ थाखो 8 सिम आरो गार' रावखौ थाखो 12 सिम सोलोंथाइनि बिजों महरै गनायथि होनानै जेबो थांखि लानाय जायाखैसै। फारसेथिं थांनाय 19 सेप्तेम्बर 2022 खालारखालि आसाम आयेन आफादनि जथुम्मायाव सोलोंथाइ आयदानि सायाव जुनियायै सावरायनाय समावबो जेबो थांखि लानाय जायाखैसै। आसाम आयेन आफादाव खुंग्रा हानजाजों थाफाग्रा माहारियारि ओनसोलनि हानजा असम गौरव परिषद, BPF आरो UPPL नि मानिनां मन्त्रि, MLA
बिथांमोनाबो आसामनि थागिबि जनजाति रावखौ गुदि सोलोंथाइनि बिजों महरै गनायथि होनो थाखाय फंसेबो बिबुंथि लाखिनाय नुनो मोनाखैसै। बेयो जोबोद दुखुनांथाव आरो लाजिनांथावबो। फारसेथिं आसामनि थागिबि जनजाति राव मिसिं, राभा, टिवा, देउरि आरो डिमासा रावखौ थाखो 5 सिम, कार्बि रावखौ थाखो 12 सिम सोलोंथाइनि बिजों आरो गार' रावखौ थाखो 12 सिम सोलोंथाइनि बिजों महरै गनायथि होयोब्ला असमिया बिमा रावखौ सोर फरायगोन होननानै EUDF नि MLA आमिनुल इस्लामआ बै सानखालि आसाम आयेन आफादनि जथुमायाव होनाय बिबुंथिखौ गोख्रों रावजों सोंखारिदों थागिबि जनजाति साहित्य सभा आसाम इटसाया। महम्मद आमिनुल इस्लामनि बे बिबुंथिया भारत संबिजिरनि 350 ख सोलोंथाइनि मोनथाय आयेन 2009 आरो आथिखाल भारत सरकारनि हायुङारि सोलोंथाइ खान्थि 2022 नि थोंजों बेरेखा बिबुंथि होननानै गोख्रों रावजों सोंखारिदों आरो बेफोरबायदि बेरेखा बिबुंथि लाखिनायनिफ्राय गोजानाव थानो हुसियार खालामनानै होयो। लोगोसे थागिबि जनजाति साहित्य सभा आसाम इटसानिफ्राय रोखा खालामनानै होयोदि मिसिं, राभा, टिवा, देउरि रावखौ थाखो 5 सिम फरायनायनि उनाव थाखो 6 निफ्राय असमिया बिजोङाव फरायगोन आरो गावबागाव बिमा रावखौ मोनसे आयदा महरै फरायगोन। बिब्दिनो हाजोआरि डिमासा आरो कार्बि बिमा रावजों फरायनायनि उनाव इंराजि एबा गुबुन बिजोङाव फरायगोन। बे बेलायाव आसाम आयेन आफादाव सायख'जानाय बर', मिसिं, कार्बि आरो गार' थागिबि जनजाति हारिनि मन्थ्रि MLA बिथांमोना बिबुंथिनि गेजेरजों जेबो फिनजाथाय होयैया जोबोद दुखुनांथाव आरो लाजिनांथावबो होननानै सोंखारिदों थागिबि जनजाति साहित्य सभा आसाम इटसाया। मख'नो गोनांदि हायुङारि सोलोंथाइ खान्थि 2022 नि गेजेरजों बावैसो इटसानि लोब्बा साहित्य सभाफोरा दाबि खालामबोबाय थानाय बायदि थागिबि जनजाति रावफोरखौ गुदि सोलोंथाइनि बिजों महरै गनायथि होनायनि सायाव थांनाय 7 फेब्रुवारि 2022 खालारखालि दिसपुर जनता भवनाव बर', मिसिं, कार्बि, राभा, टिवा, देउरि, गार' आरो डिमासा साहित्य सभानि थान्दैफोरजों आरो इटसानि बिबानगिरिफोर, सोलोंथाइ बिफाननि गाहाय नेहाथारि, सोलोंथाइ बिफाननि कमिशनार आरो गुबुन गोजौ बिबानगिरिफोरजों लोगोसे गोजौ थाखोनि सावरायनाय जानानै थाङो। बे सावरायनायाव मानिनां सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज बेगु बिथाङा मिसिं, राभा, टिवा, देउरि आरो डिमासा रावखौ थाखो 5 सिम, कार्बि रावखौ थाखो 8 सिम आरो बर', गार' रावखौ थाखो 12 सिम सोलोंथाइनि बिजों महरै गनायथि होनो थाखाय थिरांथा लानाय जादोंमोन। लोगोसे बबे फरायसालियाव बै बिमा रावफोरखौ गुदि सोलोंथाइनि बिजों महरै थिसननाय जागोन बेनि मोनसे फारिलाइ गथायनो थाखाय मोनफ्रोमबो साहित्य सभाफोरनो बिबान होनाय जादोंमोन। बेबायदिनो मोनफ्रोमबो थागिबि जनजाति साहित्य सभाफोरा गावबागाव बिमा रावखौ थिसननो थाखाय फरायसालिनि फारिलाइखौ सरकारनो गथायनाय जाबाय। नङाब्ला मैया 24 सेप्तेम्बर 2022 खालारखालि गवालपारा जिल्लानि आसामनि साखोनसिन गामि रांसाफारायाव जालांनाय थागिबि जनजाति साहित्य सभा आसाम इटसानि जथुमनि थांखि बायदियै फैगौ 15 अक्ट'बर 2022 खालारखालि गोदान दिल्लीयाव थागिबि जनजाति साहित्य सभा आसाम इटसानि सा 24 थान्दै थांनानै भारतनि गेदेमा हादरगिरि मानिनां गाहाय मन्थ्रि, मानिनां नखर मन्थ्रि आरो मानिनां सोलोंथाइ मन्थ्रिनो गोसोखां बिलाइ होनानै दाबि खालामनाय जागोन। थागिबि जनजाति साहित्य सभा आसाम इटसाया आथिखालाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय आसाम मन्थ्रि आफादनि केबिनेट जथुमाव थाखो 3 निफ्राय थाखो 12 सिम सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि बिजोङाव फोरोंनाय गंफ्रोमबो आयेन आफाद जथायाव गंफायै इंराजि बिजों फरायसालि गायसंनाय, मोनफ्रोमबो जिल्लायाव गं 5-10 CBSE नि गनायथिजों इंराजि बिजोंनि फरायसालि गायसंनाय आरि बिमा राव बिजोंनि बेरेखा थांखिफोरखौ थागिबि जनजाति साहित्य सभा आसाम इटसाया माब्लाबाबो गनायनो हाया आरो बेबायदि बिमा राव बेरेखा मोनफ्रोमबो आसाम मन्थ्रि आफादनि केबिनेट जथुमाव लानाय थांखिफोरखौ बोखांना लानो थाखाय थागिबि जनजाति साहित्य सभा आसाम इटसाया फिन आसामनि गिबि मन्थ्रिनि खाथियाव दाबि खालामदों। मानोना थागिबि जनजाति बिमा राव बेरेखा आसाम सरकारनि जायखिजाया थांखिखौ थागिबि जनजाति साहित्य सभा आसाम
आसाम इच्छाया माब्लाबाबो गनायनो हाया होननानै गोख्रों रावजों फोसावदों। बे आयदायाव थांनाय 21 सेप्तेम्बर 2022 खालारखालि आसाम साहित्य सभा, बर' साहित्य सभा, दुलाराय आसाम फरायसा आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जथाय हांख्रायनायाव जालांनाय मोन 30 हारि हारिसानि लाइमोन आरो फरायसा आफादनि जथुमनि थांखिखौ थागिबि जनजाति साहित्य सभा आसाम इच्छाया मदद होदों आरो जायखिजाया बिमा राव सोलोंथाइनि जौगानाय आरो रैखाथिनि सोमावसारनायाव बाहागो लानो थाखाय थागिबि जनजाति साहित्य सभा आसाम इच्छाया थियारि होननानै आफादगिरि मुस्रि गोविंद टाइट आरो नेहाथारि गाहाय मुस्रि कमलाकान्त मुसाहारिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोख्रोङै फोरमायदों। बाक्सा जिल्लानि लखिपुर ए ब्लकआव फैगौ 9 अक्ट'बरनिफ्राय सानबानि मेहेर गोनां हाबाफारिजों 68थि श्री श्री लक्की फुजा फोरबोखौ खुंफुंनानै जाफुंसार होनो थाखाय लंकेश्वर दासखौ आफादगिरि, रनजित दत्तखौ लेङाइ आफादगिरि, समीर दासखौ नेहाथारि बिबान होनानै श्री श्री लक्की फुजा फोरबोखौ खुंफुंनो आफाद दानाय जायो। सानबानि फुजा फोरबोनि थाखाय दाजानाय हाबाफारि बायदियै 9 अक्ट'बरनि मोनाबिलि 5:30 रिंगायाव श्री श्री लक्की फुजा फोरबोनि गाहाय हाबलांग्रा गेटखौ बेखेवगोन समाज सिबियारि जगेश हालेया। 6 रिंगायाव मुसुखा फज'नाय, 6:30 रिंगायाव समाज सिबियारि सुक्लेश्वर दासनि आखाइजों आलारि बाथि फोजोंनाय, 7 रिंगायाव आजिरा मोननाय गाहाय फोरोंगिरि तरुण चन्द्र शर्मानि जोहै दिन्थिफुंसालि बेखेवनायनि उनाव 7 रिंगानिफ्राय फुजाखौ जागायनाय जागोन। 7:45 रिंगायाव अजा फालि दिन्थिफुंनाय, 7:50 रिंगायाव समन्वय एकाडेमिनि मोसानाय हाबाफारि, 8:20 रिंगायाव गाहाय फोरोंगिरि मलिन कलितानि आफाद दैदेननायाव उथ्रिसार जानो हानाय फरायसुला फरायसुलिफोरखौ बरायनाय हाबाफारि। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बरमा फरायसालिमानि पलिटिकेल आयदानि आजिरा मोननाय बिबुंगोरा तनेश्वर कलिता आरो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा कनसियाम दासआ गाहाय आलासि महरै बाहागो लागोन। 10 अक्ट'बराव फुंनि 6 रिंगायाव प्रपात बन्दनाजों नैथि साननि हाबाफारिजों जागायगोन। बेनि उनावनो फुजासालिखौ फोसाबनाय, नाम कीर्तन, धुलिया दिन्थिफुंनायनि उनाव मोनाबिलि 8:30 रिंगायाव बाक्सा जिल्लानि एसपि नरेन सनवालनि आखाइजों बेखेवनायनि उनाव गुबुन गुबुन हारि माहारिनि मेथाइजों मोसानाय बादायलायनाय दिन्थिफुंगोन। 11 अक्ट'बराव सिगांनि सानफोर बायदिनो दिन्थिफुंगोन। 12 अक्ट'बराव फुंनि हाबाफारिया जाखांनायनि उनाव हरनि 10 रिंगायाव बाक्सा सार्कलनि बिफानारि मनज दलेनि बेखेवनायजों हारिमु मोनाबिलि दिन्थिफुंनाया जागोन। बे हारिमु मोनाबिलिनि दिन्थिफुंनायाव मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि गिरि मिरदिपआ मेथाइ रोजाबगोन। 13 अक्ट'बरनि फुंबिलियाव गुबुन सानफोर बायदिनो हाबाफारियाव जानायनि उनाव हरनि 9:30 रिंगायाव बाक्सा सार्कलनि बिफानारि भास्कर ज्योति बरानि बेखेवनायजों नैथि साननि देंखो मोनाबिलिखौ दिन्थिफुंनाय जागोन। बे देंखो मोनाबिलियाव आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि दिकुआ मेथाइ रोजाबगोन। मख'नाय गासैबो हाबाफारियावनो राव धोरोम बासियालासे मदद आरो बाहागो लानो श्री श्री लक्ष्मी फुजा फोरबो सामलाय आफादा बयखौबो खावलायदों। बाक्सानि सालबारि महकुमा बेन्दोंआव थानाय गुदुलि बाजाराव मोनसे सोमोनांथाव जाथाय जालांदों। फुख्रियाव गलांनानै 75 बोसोर बैसोनि सासे सुबुंनि जिउ गोमायो। थैनाय सुबुंनि मुङा सम्बार बसुमतारी होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे सुबुंनि न'आ बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय मायंफारा गामिनि। फुख्रियाव गलांनानै जिउ गोमानाया साब्रै फिसाज्ला दंमोन। लोगोसे दुखुनांथाव बाथ्राया बेनोदि थैनाय सुबुङा बिबियारिमोन। जेम तपननि न'नि फुख्रियाव गोग्लैनानै जिउ गोमादों सम्बार बसुमतारीया। जेम तपना न'नि उनथिंनि फुख्रि सेराव बेलासे समनि 12:30 रिंगासोआव खामानि मावबाय थानाय समावनो फुख्रियाव गोजावनानै थानायखौ नुनो मोनो। गोथै देहाखौ नुनानै जायगानि सुबुंफोरा खौरां हरो। बेनि उनाव जायगानि सुबुंफोरा बासबारि पुलिसनो खौरां हरो। बासबारि पुलिसा जाथाय जानाय जायगायाव नुजाथिफैनानै गोथै देहाखौ बोखाङो आरो मसलपुरसिम आनजाद नायनो लाङो। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।